ओइ साब्रै गाहामसो दंब्रा कमेन्टबो खालामा आयु माबासिम अन्थाइ फैगालै हेपि बैसागो एभ्रिवान गाइस ओ हेलो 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 लाइक नहीं कह रहे आप लोग में इतना गुस्सा है आप लोग को मतलब आप लोग जा मेरा एल्बम में नहीं आने से भी हो जाएगा रे मेरा एल्बम में लाइक जो लाइक नहीं देते ना मेरा एल्बम में नहीं आने से भी नहीं होगा थैंक यू सो मच लाइक देने के लिए खोनाबाय थारुन फाग्लाया आंनो माबा बोरमा खर' लायनो लोगो लादों माथो थोद बोरमा खर' जाया हा गाबोन नोंसिनाव बोरमा फुथारखागोन अबा होननानै बोरमा खर' जालाबाय मोनजाखागोन इसके बाद नबनिता हेलो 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 बोरमा खर' जों टिके टिके बंलें जों टिके टिके बाजार गाबोनसो नोंसोर जमा अमा बुन्दि देवबार सानदे गाबोन थिंदोगोन दा खिन्थाफारानि ला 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 बाजारनि बेथालि अमा बुन्दि
ना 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 ला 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 समालाय नोंसोरखौ नेबाय थाया Sandeep, hello, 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 hello. Elong boy, like and thank you so much. Nabanita, hello. Happy Baisaga, Nabanita. Sanji, hello. Sanjit, Fahi namamku. जों चिके चिके बाजारि ने मेथाइ मावदोंमोनलाय जों चिके चिके अमा बुन्दि नेबा दा खिन्थाफारानि सना नों ओइ बाथौखौ ओरैनो एसे सुस्रोनानै नोङो माबा धुप खाथि मोनसे सावना होबाबो जायोमोन दिनै 1 थारिखआव रावबो सावा जायाबो खारबाय अ खारखो यालाय अ खारखो खारगोन ओरैनो दैजोंल' ओरैनो आखाइजों सुस्रोनानै दे गामसा हैखौ गान सुस्रोथ'नानै नै बैनि बाहेरायाव दङ बै लोगोफोर बाथौ लगायना आङो 1 थारिखनि जेबो फिसिनांगौ गोनां गैयाब्रा गैनायालाय दुगैनांगौ गोनांबो गैला लाइक दा थेंक सो माच ओइ लोगोफोर रावबो थाङा दै एकदमबारे कमेन्ट खालामबाय था दे कमेन्ट खालामबाय था एसे बाथौ अर सावना आं बारा गोबाव नङा आरोना 5 मिनिटानो अर सावखांगोन आरोना आङो एकदमबारे नोंसोरखौ नुजोबनांगौ आरोना आङो खारबाथाय एकदमबारे बोरैबायदि दोरफो दोरफो खामग्लिनाय बायदि दुखु मोनगोन आरोना
7 थाखा हेलौ हेलौ लोगोफोर आं माने बाथौ लगायदोंमोनलै लोगोफोर आं बाथौ लगायदोंमोन आरो ना ओमफ्राय एसे लेट जाबाय सोर सोर दङ एकदम सोर सोर मा फन फैलाजोब्बाय आरो ना आंनाव नै एकदमबारे र' लंपेन्ट गाननो लंपेन्ट गाननो खै मिनिट जाखोथाय होनाया 19 मिनिट जाबाय सोर सोर दं सोर सोरनि मोखां दं नायनोसै आं एबार सोर सोर दं कमेन्ट खालाम जाय जायना आंनो लाइकल' होना दोनदों आंबो बिसिनाव लाइकल' होना फैगोन आरो ना एकदमबारे खुला खुलिखा एकदम मन' सन'जों खोथा गैयालै आंना देनां बोरायबा नायगौ आं बोरायबा नायनो थाखायसो आं बानायखादों चेनेलखौ सना आरो ना अके बाथौ लगायदोंमोनलै आं बाथौ लगायदोंमोन आथिङाबो दोलानानै एसे बेजा जाबाय खाथुग्रा जिसो नांगौमोन आङो ओइ लोगोफोर आथिं दोलादों आंना जिसोजों खाना आङो आथिं दोलालायबायलै सामब्रा गालांलायबाय बैजों खानांगोन र' थैनोबो रोंलाब्रा खेला थाब थाबनो खाजायो मा खिथाय ब्लुटुथआव जाबाय थादों बेखौ बख'नोसै बादो आथ' थांसै सना हेलो हेलो कहाँ गया था आला रे बाटी मैं दिया जलाया था रे दिया दिया ना क्या बोलते ओए दिया जलाया था ग ग गोलेर गोलेर बिखा आंनि सना होनदों ना गोलेर बिखा हेलो ओइ र' ओइ ए मानसियालाय माबोरैलै ओंखामा एसे संलै जानांगौ माने ओंखाम संनानै जेनेबा नायनानै सं आरोना अरखियानो गैया माबोरै हांगोन ओमफ्राय मायो दाबो जाजेनाखैनो एवगोन गांखो एवो नामा गांखं सावगोन सनालि होनदों हेल' हाय हाय सनालि मा खबर माबोरै खबर सबर एसे लागायहरदो गय नैहाय गेला कोई भी नहीं है बैसागो बोथोराव एनसे माबोरैमोनलाय खनसे एदावनायखौ गाज्रि दामोन बैसागो बोथोराव खनसे नै आगै आंनि साद्रि बुद्रुलायनाया थिगानो जादोंना अके लागावनो मोसालागासिनो मोसाग्राफोरा एकदमबारे बारलाबायदों आरोना एकदमबारे मोनसे खोथालै बे बैसागो बोथोर फैबाथाय सेंग्राफ्रा बिराद खुसि जायो आरोना सेंग्राफ्रा बैसागो बोथोराव मानो खुसि जायोब्ला बे सिख्लाफोरजों बारजाब बारजाब आखाइ हमलायलायना बेरायनो मोनो मोसानो मोनो आंनो खुसि जायो आरोना एलबी बंद कर दो कोई नहीं है मोरा भी मोरा एलोंग तू साला मुझे सपोर्ट करने से और सपोर्ट करना चाहिए और दूसरा बोलता है यार भी बंद करो बोल के 5 बंदा है देखो 5 बांदा कानून है ये फास्ट बांदा फेस्टिवल हैप्पी फेस्टिवल कौन सा वाला बारसाब बारसाब मोसायोलै सेंग्राफोरा बे आल्ट्रा मोनबायदानो बारसाब बारसाब मोसायो अल्ट्रा मॉडल बारजाब बारजाब ओरैनो थिउल' थांफ्लाय फैलाय नायलां ओइ फैनांबा थिउल' थांफ्ला हा आं फैनायाव सालायगोनब्रा नायलाङाखैला जाबाय नायगानो गैयालै मोननाय नंला खोमा बाजाराव दङ गैया बान्दार लांगोन नामा दिनै बैसागुआव होमबालाय गैला आरो 5 लाख हिन्दी बोलो यार
गोमोरनाव दानाखै ने Hei, बैसागु दानना मा जायो हो जाला जालालै थ' मा जायो दै जानाव माबा दंनोलै आरो हा सोरनाव मिथियो साना माबायदि साना मोनलाय गोथाङालाय साना गोथां गैयालै जानाव फुजा होनायनि थाङाखैमा ओरैनो आलादा बाथ्रा सावरां मन्दिराव ओइ थांनो सनालि मन्दिराव थांनो मा मन्दिर थाङाखै जा हो थाङाखै खोनाबाय ना सनालि ना कुसुमास मिनिया किउसुमास मिनिया रे आल्ट्रा माबा सौदि माबा बिलाइ जोंना बि बर' नों मा ओइ सनालि नों ओंनाय ओंखाम ओंख्रिखौ नोंखौ अनो आं थारना आंखौ अनमारो ना अनमारखायो माबा मा होनोमोनलाय बि बर' सिबार 7 लाख दान थेंक इउ स' माच 7 ने गोला आयु मानसिफोरा गैयालै एकदमबारे लोंनानै बेलथायजोबना दं मानसिफोरा ना नै दिनै बारा गैया आरो ना आं माने लोगोफोर एलबि होनायनि जाहोनखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो आरो ना खोन्थालायनो गोनांथि गैया आं सानो आरोना अनन थेंक इउ यहाँ पहले अल्ट्रा कौन है अल्ट्रा एलोंग मोरा तू है अल्ट्रा एलोंग इज अल्ट्रा इज एलोंग इसके बाद मिलन आने हैप्पी बैसागु ऑल फ्रेंड हैप्पी बैसागु हेपि बैसागु सोर हैप्पी टु बैसागु सोर बारजा मोसानाय खोन्थाहरलाय देलाय एकदमबारे नै लोगोफोर बैसागु बोथोराव सेंग्राफोरा बिराद खुसि जायोनो आरोना हाथायनो लोमानो सेंग्राफोरना मानो आरोना बिनि मानोनि एन्सारानो जाहैबाय सिख्लाफोरनि आखाइ हमनानै मोसानो मोनोना बारजा बेनो आरोना एन्सारा दुं बबे मोसानो मोनरायखै खोमा बे थुंथुना होनलाय खायलिंसो खोमा खेला खायलिंनि बायदि बेनिफ्राय अनन नंगौ नामा होनानै जुनार दिङाया दिङा नोंखागौब्रा नोंगौ बा लाइनलै माथो दे मानसि लांदांलै रहा है नंजरना अरे अल्ट्रा मतलब नंबर अल्ट्रा नंबर 1 मैं अल्ट्रा नहीं बोल रहा मेरा नाम सौरल है सौरल जोंना मिलन ब्रादारा अनन आरोना टाउटाल है कि मिलन ब्र बोरै खबर सबरा बा माथो देलायलाय आर'नाइ लालायलायनाय मिलननि प्रफाइला बिराद नाइसलै सेंग्राफ्रा फाग्ला जाजोबो निकफोरबायदि नुबा सोरखौ मोनगोन आंहालाय होनदारा आयु दिङा गैयालै आंहाबो गैयाब्रा नै बारजाब मोसानायाव आंहाबो जायगा गैयालै फागो गैयामोनलाय गुनाय गोनांफोरासो अबेबा मायं सिंनो आरोना नोंसोर खोनायाखै होमबा माइहुं लुन्दा लुन्दि बर' गामि होननाय खोनायो नोङो बे माइहुं मानो बानायो सेंग्रा सिख्लाफोर बानायोनो ओइ आं दा सोनारदों ना बे अफिसला नै ओमफ्राय क्या ओइ आल्ट्रा क्या एसे बिजिमोनलै दाना नै आंबो दासो होखादोंलै बिजिमोन मिलना अन जोंना मोसाहारिया अन हेलौ बि अफिसियेल ब्र होनना बुंदों जोंना इलना होनना दिङाया दिङा ब्र मा खालामनो गैयालै जोंहा ओमफ्राय हिन्दी बोल रहा हिन्दी बोल रहा हा ब्रा खोनायो नोंसोरो बोरैमोनलाय ओइ नयननि मेथाइ बायदिमोनलाय ओमफ्राय हा होननायब्रा गेर खोनायाखै बे अफिसियेल मोजां गुलटां टां चिं कित्रा इदिनो ब्रा स्रासो गुलटां टां खालटांसो ब्रा मा गुलटां खालटां ब्रा ओइ माबा मा होनना बुंगोन बि अफिसियेल कालटां टां मा मोनलाय ओमफ्राय स्राद होननाय खोनायो नोङो मोजां खोनासं मिनिङा मा होनना बुजायदों अन फाग्लालै अन थेंक इउ दे लागाव एसे लोंनो नागिरदोंलै र' लोंनायनि बेब'स्था खालामनो नागिरदों जाथाराखै माथो फैसाफोरालाय
लोंनायनि बेबस्था खालामनांगौ आरोना जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखा होनांगौ कालटां टां एलं ओइ एलं माबोरै जाखो कलटं टं कालटां टां स्ले बिलि सिलि बिलि ब्र'सो फाग्ला नों देनजारलै नोङो बिहु अफिसियेल देनजारब्रा नोङो बिहु अफिसियेल फोराव आरोना एकदमबारे एक्सेलेन्ट आरोना नोङो एक्सेलेन्ट मानिनांगोन आरोना नोंखौ बेनिफ्राय जोंना बि अफिसियेल ब्र' हेपि बैसागो होनदों आरोना नै मोसाहारि अन ओमफ्राय थिं थां सनजित नामबायलाय दानो थेंक इउ सो माच बिबारि मेजेम बरा ओमफ्राय हेलं अनन बिबारि नोंथ' माबोरै एसे मेजेम बरा जाखोब्रा मेजेम बरा नाम मोनलायलायनाय ओमफ्राय दखानानो गैना गैयाथाय बिफं दखाना फैनायाथ' फैबायलै बिफं दखान अबाव दङ लाटान दखाना खुलियाखै नै ओहो होमबालाय माथो नों टाउनाव मोनहैथारसै जोंलाय ससे थांबानो थांथारसै टाउननिफ्राय गिदिंसै थौद' गिदिंसै नै ओंखायनोथ' हिन्दी बल' बेसेबांखौबो जाखो माथो लोंनाया जाना होमबालाय माथो खालामगोन होमबालाय फैया सानसेमोन होनबालाय गिदिंसै गिदिंसै गोलेर बिखा सनांखि आंनि जिउ दारनां आंनि समफ्ल आमायथु आरोना नों आंनि जिउ आंनि किडनेपबो आरोना नोङो सोरनाव होनबालाय हिंदी नहीं आता उसको नाम दादा मोरा मुझे हिंदी ना हिंदी वाह हिंदी वाला कालटां टां कुलटां टां को हिंदी में क्या बोलता है रे टिं किटा चिं चिकि चिकि सेब्रा जोंना मेजेम बराया माबोरैथाय कमेन्ट फराया साला सांना दा ओइ बिबारि मेजेम बरा थांना ब्रा ओइ बिबारि मेजेम बरा माथो नों अबाव थायोलै मानसिया अबाव मा खामानि मावो नोङो बिबारिनि मिनिया माबायदि मिनि मिथिला लायलायथारलै बोरैबानो ओमफ्राय खि खरा होनोब्रा ओमफ्राय जोंना मोसाहारिया अनन मिलन ब्र खुलुमबाय होनदों आरोना जोंना बि अफिसियेला ओइ बि अफिसियेल बैसागोनि एकदमबारे फैसा गारायाखै नाब्रा 500 थाखा गारायाखै बैसागोनि हाग्रायाव थायो आंना दाना माबाया बिबारि एम्बुलोदो बा रिंटनालै एम्बुलोदो हेलौ मिलेदोंसो नामा नोंलाय दा मिलेनो आं मिलायाखैलै जेबो मिलायाखै एकदम गरसेबो हाबाखै आरोना एकदमबारे सादा सिदा खोथा बुंबाय आरोना आं गरसेबो हाबथ'वाखै आरोना हाबगोनसै आरोना ओमफ्राय बाला फेस्टिभेल दा गुन्दाबाला फेस्टिभेल दा गुन्दाबाला एलंब्रा सुवार साला एलं नोंनो बुन्दाया एकदम एक नाम्बार बुन्दा होनबा एलं आरोना सिख्लाफोरजों बारजा मोसाफाग्राया ओमफ्राय नै गार्लफ्रेन्डनि फैलायबाय दारा होद आंनाव फन फैयाखैब्रा लोगोनावसो फैदों फाग्लिलाय मेजेम बरा ओइ दै नांबायलै जोंना माबाया प्रानजितआ मा जाखो प्रानजित गल'बाय नाङाब्रा नोंलाय आइदि होनलायलायनाय प्रानजित बारा गल'लाबाय नङा एकदमबारे गानथि गिदिर जायो गल'लाबायबाथाय नांथाजा आंबो ओमफ्राय मोसाहारि अनन बैसागोनि गान खनदो होनना आं बारा बैसागोनि गान खननो रोङालै नांद्रबाखैना ओमफ्राय मेजेम बरा खि बरा आरोना देनजारलै नोङो आयु बिबारि माबाया नै आगै बिबारि गावदां आंनिनो नायनो मोजां नै जोंना लागायना होबाय हिन्दी बोलो हिन्दी ओके प्रानजित गांजेमा सनादारा गैला प्रानजितआ गारिब्रा ब्रा गैला प्रानजितआ लरग' थरग' जाजोब्बाय आरोना नाट बुलथुबानो दिला जाजोब्बाय जोंना प्रानजितना ओमफ्राय गान्थि गिदिर जायो होनदां ओंखारबाय दा बारा गल' नङा गान्थि गिदिर जायोनो मिथिबायना
सैमानि बायदि थाबथा जागोनबो नुदोंलै बाला जेबो नङा बैसागुआलाय आरो ना तेरा लैंग्वेज समझ में नहीं आ रहा बोल रहा मेरा लैंग्वेज ना हम लोग चाइना से ना इसलिए समझ में नहीं हुआ आपको थिं थक्ल' थिं नांबायलै सासे जोंना दाउल' खोनादों प्रानजित बैसागुनि जौ फाग्ला बिबाजैफोरजों ओद प्रानजितआ देनजारलैयो बाथ्रा आरोना ओमफ्राय फाग्लाफ्रा नामदार जोंना माबाया बिबारा नोंखौ फाग्ला होनहरबाय नै ओमफ्राय जोंना नयेल ओइ हेल' नयेल गल'आखै नामाब्रा नोंलाय नयेल ओमफ्राय थोद बिगुर खिगासो सादों दाना खिबुआ सादों गल'आ सायनो ओमफ्राय लामा नागिरैसो नामा बैसागु सोमजिनो दाना साइकेलखौ नुवाखै साइकेलबो खेवनो हाया जायोलै साइकेलसो नामा नोंसिना बेरायनाया मालाय गारिजों बेरायगोन जों खामानियाव दाखौ सफैखादों दुगैबाय ओमफ्राय एसे गोसोबाय मा खामानि ओइ बाथाफोर खामानि मावदोंमोन माब्रा सङाखै गोराव सोराव माब्रा सङालासे ओरैनो मानो दोनो सालथे वेलकाम गासिबो वेलकाम प्रानजित सालथे बि अफिसियेल सनजित बैथाला नांगौ आरोना बि अफिसियेला साला बि अफिसियेल नोंखौ र'लै बारना जोंना नाय दा साला बि अफिसियेल नोङो फैसा गैयाबा नाथुर खावै खावै फाननानै ओमफ्राय गुलु गुलु नाया नोङो र' नोंखौ ओमफ्राय ओइ आगै गांजेमा सना ना दा मा ओंख्रिब्रा फाग्लाब्रा बि अफिसियेल ब्र टेल मी नो बि अफिसियेल टेल मी नो नि बि अफिसियेल काहानि खोन्थालाय काहानि प्रानजित ब्र सनजित प्रानजित ब्र नायनो नामा आंनिखौ नामा दे बि अफिसियेल वाट्सएप हरलाय नायनो आङो ओमफ्राय दाना प्रानजितखौ नामा प्रानजितखौ दांनोसै नामा फाग्ला माबा नोङो मा होनना बुंगोन प्रानजितजों हायाब्रा नोंसोरो प्रानजितआ एकदमबारे मोसौ गुमब्रालै मोसौ खाग्रा आरोना बेलेग गेजेर जायो आरोना मोसौ खाग्रा मोसौ गुमग्राफोरा आरोना आल्ट्रा एलं नों हायालै प्रानजितजों हानाय नङा नोङो बारना जोजागोन एकेला सिं बायलायलायनाय ओमफ्राय गांजेमा फैसागोन आरोना बि अफिसियेल थांबाय दाना एलं लांनो हागोन नों गायालै प्रानजित गाया देनजार गुमानि बिरनानै जोजागोन नोंसोरो लादोंलै आं दिनसाल दिना अके नै आंबो रामायन महाभारतखौ नायबाय नामा बोराया ओंखायनो नायनो मोजां मोनो बे उखै थानोब्ला जिरायदो
जों गामि थयला मोना बारा मोजां नङालै बिसोरो थयलाया सर्टबर्डद्रायथारलै मानसियानो माबायदि न' बनायदों आं मावखांबायथ' इसोरजों आं लेबार मावदोंमोन इसोरजोंनो जोंना मिस्ट्रिया मिन्थियाखै मालाय नोंसोर मावबानो जाबाय थिखासो लागोन आरो गाबोनबो थिंदो नै माबायाव रुम मोननै ओइ मा जायगामोनलाय बाटाबारियाव बायोलै ए माबा दलं बेखौ खासिबारि होना दे बे दैमानिनो आरोना एखे नेपालि बस्थि दलं गोलाव गोदान बानायनाया नेपालि गामिया सनाय बारस'लांग्राया जेखौ बे सिख्लाखौ लायोबा जुब्रासिनि हिनजावजों बिराद मिलायथारनोसै बिब' गुफुर नायनो मोजां नायनो हिनजाव जानला लाग्राखौ मोनथारबाय ना माखो जेनेबा इदि खोथा बुंनो आसखा बासखानो इजननि हिनजाव बायदि जाबा होमबालाय माथो न'आव केस जागोन माथो ओरैनो सासे दंखायो आरो इबो जानांगौबा इबो मावनाय नङा इबो मावनाय नङा माथो होनबा खामानिखौनो जि मोजां मिलायथारगोन लससो लागोन हिनजावआ सोर सासे इलाय दालाय अबाव हाबा जानांगौ जाखो जोंना बिमादैनाव थानानै फिसिबाय थादोंसो बे मा गारि लाखिनो र'सो होनदों आं नोंसोरो नुमारोबा सेंग्राफोरखौलाय जों बुरि मानसियालाय बोरै नुनांगौ मा नुवा आंलाय माथो डाइरेक्ट गोजाननिफ्रायनो सिनायहरखादों नोंसोर रायजोआव ओमफ्राय रायदावाखैखाय ए नालाय रायदावाखैनो बेहालाय मालाय गारि दङ लोगो मोनलाबाय थायो रायदावखागोन दा जोंलाय एक दिनिया बेसेबां बेयाव खनसे ओइयाव खनसे लोगो मोनलाया ना बिदि सोर आङो फैसायानो गैया खामायबालाय इयो बुदनो बाब सानफ्रोमबो साराय सारिस' सानफ्रोमबो साराय सारिस' बा लागातार मास मोनबासो जाबाय खोमा 10 दिनाव बेसेबां फैसा मास मोनबासो जाबाय लागातार बियो होमबालाय मा खालामखो बेखौ साराय मास मोनबाबा सानलाय एटिएमानो गैया आंना ब्लक खालामबाय आं बिनरा सिमखौनो खोमाबाय सासेया फैबानो दानो गोजासो लायनो होगोन मिथिखाथारबाय आं जि खाथाराखै फैसा देख'नायाव मिथिखाथार बेखौ गाबोनफोर लोगो बुधबाराव लोगो आं बुधबाराव फैगोन बुधबारावसो खामानि सुटि दाखायनो आं मोनायाव दस्रा जानानै फैबावनोसै ओरैसो माबा बैयावसो फैनो गोनांमोन डेन फ्लावर स्कुलाव माबासो लांफैनो गोनांमोन ओमफ्राय मोनासै बिदि फैस्राबाय ओरै मोनाखै दाबो फैया बेनानो ओरैनो मोनो माथो बे बुंबायबा बे बुंबाय जाला होननाय देखेबाय दा नांगौ जालायबाय बारा नोंसोरसो होगौमोन आं हौ आफेलजों आफेल होननाय गैया मानसिया गोदै Gajah baydun hari itu bengga
Kayak lu zaman Islam ini mana? Kalau yang Islam buat. Karena dengan tohur. Hoorde, hoepede. Terus kalau beda murah nih pak? Tapi dia sudah mana ini kemerah. Ada toh? Soal benar pak? अमेरिका में सन 1916 में छात्र अम्बेडकर को उसके शोध के लिए PhD से सम्मानित किया गया। बाद में एक पुस्तक के रूप में प्रकाशित हुआ। इसका नाम था Evolution of Presidential Finance in British India। कोई बाहर अपनी डॉक्टरेट लेकर डॉक्टर अम्बेडकर लंदन चले गए जहां वो लंदन स्कूल ऑफ इकोनॉमिक्स में कानून का गहन अध्ययन करने लगे और साथ ही अर्थशास्त्र में ये आलुआ माबानिसोमोन इसी बीच मा होनो पानिपुरिनि बदले हुए वैश्विक माहौल और राष्ट्रीय राजनीति के कारण डॉक्टर अम्बेडकर का वजीफा छूट गया और Cuma Russian bisa. बीच में छोड़कर भारत आना पड़ा। भारत आकर डॉक्टर अम्बेडकर बड़ौदा राज्य के सेना सचिव के रूप में अपनी सेवाएं दे रहे थे, परंतु अपने साथ जातिगत स्तर का भेदभाव देखकर वो बहुत उदास हो गए और नौकरी से इस्तीफा देने लगे। कुछ समय स्वतंत्र रूप से कार्य करने के बाद डॉक्टर अम्बेडकर बम्बई के सिडनी कॉलेज ऑफ कॉमर्स एंड Kalau lagi aja mereng. राजनीतिक अर्थव्यवस्था के प्रोफेसर के तौर पर भी कार्य करते हैं। लेकिन डॉक्टर Sorry. अम्बेडकर के उनकी अधूरी पढ़ाई Oh, lah bosani mau kopi labai ni. बारह बजे जाके ना Dia mana kai được rang. Người ta cực kỳ tiền rồi. Được nhá.
इसिनाव दंहैदां आरोयो होमबा सोर डॉक्टर अंबेडकर ने अपने शोध के लिए कार्य किया और दिन रात एक कर दिया इसी का फल था कि 1923 में आज दिया हो गया प्रॉब्लम ऑफ रुपी अर्थात रुपए की समस्या गैला ओंखारला शोध कार्य को लेकर गंदा दिल्ली विश्वविद्यालय द्वारा डॉक्टर अंबेडकर को भारत लौटकर अंबेडकर ने अपनी वकालत को जमा दी लुंगे ना एक साप्ताहिक पत्र मूक नायक का भी प्रकाशन करके बुरी बातों और दाहाय दै होना दोनदो गाबोन बरिया मोजां जासिगोन बियो खाथि खाथिनो सेंखारावबो दा दै होबा लोंजाला बियो गाबोन टाइम गैया बुधबार टाइम मोनगोन खनसे बुधबार माबा लांफैगोन बुधबारावलै गाबोन समबारसो लाबोदो लोंफैदो जुमाय गोजा लाबोदो बियार लाबोदो मानो गोजा लोंनो इयाव खोलो दै होनानै दोन खेबसे बुरजा बियार लाबोदो आं लोङो लों मोनसे होफैयो मोनसे लाबोब्रा मोनसे लाबो मोनसेल' आंलाय मालाबाबो लाबोखायाथ' मालाय माबाबो मा नाम मोनलाय माबाया सोर माबा बिसो लांबाय मा होनोलाय सोर जाद्रिनि र' गोन्दा खेंखें गोदना खेंखें नामा नामा बिल'दि हिनजावा लुदर गैया बिलुदनि हिनजाव जाद्रि जाब्रै हिनजावालाय मालानिफ्राय बिहार लाबोबावो नेबि जुमायनि खालारखौ बिदि गाइखेर बायदि गुफुर जाथारनानै एसे खालारा बेलेग जायो आसा जुदि बायदोखा लोंनाय नोंनि हाबला लोंगासिनो दे आरो सोरबाव लोङा जुमाय गिसि लोङायो मालाबाबो जुमाय गिसि लोङायो नों लोंखा आरो जेनेबा जुमाय गिसि लोङानो ए सासेखौ होनदों लोङायो हाथाब लायायो जुमाय गिसि गोरानखौनो जिबायदि बासिखायो मोजां नङा बे मोजां नङा होननानै दालाय गोजासो लोंबाय थानाय আৰু ইয়াৰ পৰা অসমবাসী ৰাইজক বিহুৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু আশা কৰোঁ এই নৱবৰ্ষ অসমবাসী ৰাইজৰ কাৰণে শান্তি সম্প্ৰীতি লৈ আনিব আৰু নৱপ্ৰজন্মই যে সদায় আমাৰ অসমীয়া স্বাভিমান আমাৰ অসমীয়া ইতিহাস ভালদৰে যে প্ৰতিনিধিত্ব কৰে रावनोबो दांनो होनानै जुमाय गोथांखौ दै थिब थिब होनानै खावजोबगोन र' दैखौ आधा गारा होनानै दोन गरम मा बोरबादि दाम
मा बुंब्ला गाबोन ल'बामना बोरमा फुथारखागोन माथो है 700 गाहाम बांद्राय मोनथारलां ने खामानि जाथ'गोन दे नांगौ बोरमाफोरखौनो लाबोगोन बारा आधा केजि ल'बाना फन खालामना बोरमा खर'खौ आवग्रि होमबालाय बिराद दाम लागोन ना इयो आरो सोंनो रायलाय फन खालामलाय बोरमा खर'आ बेसेबां दाम होनलाय आरो बेलाय मा जालायखो बेयो आं लोङो बथलाव सोना दोननायमोन दाखालि उनजों लाबोनायमोन लोंजोलाय होनाय नायलाय मोजांसो गोदै आरो बिराद नैयो गोदै गोसा उनजुआ बथलसो लाबोदोंमोन गावसोरबो खाथा खाथाखौ दालाय अबाव दङ आब'लाय खाथा खाथायाव दङ थांफिनलायसै क'कट थिखानि ना लोंगासिनो थिनानै गैला दे जाबायलै बिदि गैलासो दिनै जुमाय गोथां मोनबाय जुमाय गोथांखौ लोंसै आं बेलेग सोनो हाला आरोना मा फैलाबाथाय नै ग्रह'नो गाबोन भारतआव 15 एप्रिल ग्रह'ना मा नायनानै कमेन्ट हरलाय दंबोरब्रा कमेन्ट हरनांगौब्रा सोरबा 8 बाजिनो आरो बेसेबां ग्रह जायो आंखौथ' जादों ना सोर आं जागोन दा दामलाय फिसाला बे पेरगावनि पेरगाव सिनिया दाब्ले बिनानावनि बै मेरेना न'खौ नुवाखै माबालाय बेमाखौ सिनाया होमबा बेमा बिनानावनि फिसाला बेमा दाख्लै बावै नालाय बेमा बिनानावनि सिनायामोनलै थाङैसो सिनायगोन हाबा बे थांबा लामाखौ लोगो मोनो नुबाय बे बिसोर न'आवथ' हाबनो मोनाखैना जों बेनि न'आव बिथिंजाय सोरनिया बेमोन नङा बेना लामायावनो खामाखो दावगानग्रा खाथियाव बेनो खामाखो दावगानग्रा खाथि नांदा बा अबेनि थां गोदै बेलेग लेबारलाय मिथिखादों आं नै खोथाखौनो उनजुआ मैया बथलसो लाबोदोंमोन बेखौ आधा बथलखौ आंहाय आं लोंनो होननानै दोनदां दा अननानै होबाय आं नै नोंसोरनो आं लोङालाबाय नै बिदि जानांगौ गोरों जानांगौ फिसाखौ अनाबा सोरखौथो अनबावगोन आरो बांसिन मोनबावनांगोन आरो बेनिफ्राय खम जादों आं अनथ'वाब्रा दा अननो रोंथ'वा नै गाबोन ना समफोर बियारखौ लाबोमार आंनो बुधबाराव फैगोन आं ओरैनो फैगोन जों साननो फै दे जुमायखौ रावबो लोंखाया बे बिदैखौ आराम माबाना दोनखाबाय आं न'आव थांबावो खामानि जागासिनो नों मालाय बिसोर थाबाय थाया दालाय नोमा देनाव बिसोर माथो थांबावनांगौ नोंलाय सोरनाव नोमा मोनाव माथो जेबो नाय पात्तालै आंखौ नोंखौ सैखालाबा फिसायाथ' आरो आंखौसो थाफैसै जोंनाव थाफैदोंमोनलाय बिहामजो मोजां नायनानै लायगोन आं
बि थामजोल' इना बाथ्रायानो जोंनाव न'आव खामानि मावग्रा गैया नालाय ओमफ्राय जेनेबा आं लाबोनानै बे आंनि हिनजावखौ ओमफ्राय खामानि मावग्रा खालामसै नोङो गोदाव सोराव नोंनि खोथाया बिदि जादों नै बिजावजालिजोंसो मालाय मावबाय थागोन बा जोंनालै साननायफ्रा थाब बुरिगोन माथो आंना हिनजावा इदिबा मावनानै जानो होननानैसो लायखाबायबा बे मावगोनथ' आरो नै थाब बुरियो बांद्राय मावबा ओंखायनो बिबाजैखौ थाब बुरि होननानै मावबोआखैहाय बियो सुबासो बिबाजैखौ मावबोआखैनो आं दाबो बिबाजै होनफेराखैलै मिथियाखै मिसा खोथाखौलाय मा बुंनो दाबो बाजै होनफेराखै आं आयु मोसौआसो गन्थंजों लोङो दैखौ नै ओरै लोंहा बिमाया ओरै खाना होबाय गन्थंआसो बोजोबबाय दैखौ गन्थंजोंसो लोंदों दैखौ गन्थं हाबबायनो सब करा पूरा वैसे पूरा है देखिए समय के टाइम में बेसे बुरजा दै माबा उदै बुंलायनाय माथो खाबनाया नङालाय गिलासनि लोंगौ ना दै बायदिसिना जुमाय गोदान लोंबा उदै खारो लोङो आंथ' खेनायखौसो नांगौ उदै बुंनायखौ नाङा जाबाय बुरजा नाङा बैसागुनिफ्रायसो जमा थांनाया बैसागुनिफ्रायसो आं साइनाया बैसागुआव फ्राय दं सोर थाङो नोंसो खोन्दों आंहा खर'बो जाला हाथायाबो गनायसो जाबाय आं जेबो माबाला हाथाया नै नैबेनो दालाब मावबोबाय आं कमजरि माबा जागोनब्रा मा होनो हारा गैयि जाहोगोन ओमफ्राय बिदि समाव लाबाय था गुरै जायो देसा समाव लाबाय जानांगौ गोरा खालामनोबा अन्थाइ जानांगोन होनबासो आजियासो फालिनाय आंहा आसाम आसामसो नों नुवाखै माबायदि जानांगौ बुरिबाय बैसोआबो जाबाय थाबाय बेलेग जाखागोन दा होमबालाय माथो उदै सिखाय थानो थांनांगौ ओंखायनो आजियासो फालिनाय होनो दा होद जादियासो फालिनाय जायो जेबोआनो जायाखै दैबा ओंख्रि जाया बेदर ओंख्रि नङा ओंखाम लांफाखायो खामानियाव ए नङा रायजोआ अमा दानाखै रायजोसो मोसादों दिनै जमानो जोंनाया आरो पासथा साराय पासथा जोंहाबो माबायाव मन्दिराव प्रार्थना खालामबाय ओमफ्राय साहा लोंबाय मन्दिर थांदोंमोन इयाव खेबसे खांखादोंमोन दहाय सानाव जादों नोंसिनाबो सानावनो दा नोंसिनाबो बाथौफ्रा बायदिसिना बेलेग गोगोम जादों मालाय सोरनिया दालाय ओरैजाय इन्दिबदिफोर गोदान बाना थायाखै होनबा मालाय मोसानो थांलायदों सोरबा सोर दालाय ओरै इन्दिबदिफोर बागान खाथि नालाय इन्दिबदिफोर दालाय गावसोर माबा खालामाखै होनबा बिसोरो रायजो बायदि बानायखै होनबा माथावरिनि ओरै माबानिया बिसोर इन्दिबदिफोरसो नुवामोना मालाय बिसोर हिन्दु गोजा नालाय मोनायाव मेथाइ दामफावबाय थानायालाय अमायानो मानैनो ओमफ्राय बारा मानसियानो गैया सोरनावबा फैसा बियो जोंनो सोरबा माबानाव गबिन्दनाव बिहैदोंदां गबिन्दनाव नङाहाय सोरबा बैयाव गोदान सासे खुलिनाय माबाबाय जाबाय चेयारमेन MLA दा बियो भट दारायगोन नालाय दा बेनोनो 1 लाख ना 1.5 लाख ना 2 लाख थाखा हरदोंनो मानसिफोरनो रानना होथों होननानै जों बिदिनो थांबाय जोंनो गरसेबो हराखिसै आंथ' होखायाखै बिदिनो डाइरेक्टआ गोजा खामबा मोनसे फैनांगोन चिकेन पकरा फैनांगोन होमबासो भट होगोन आं नाबा होखाया आरो प्रमदनोथ' ओइ साइडआवसो दोनगोन आं जोखारगोन जोंखौथ' एबारथ' एफिपिएलसो नांगौ आंनो बेबो मा खालामोथाय ओमफ्राय बरबाद जागोन आरोना बिदि खालामबावोबा
Ơi, chỗ này. Mà thao vậy đi mà thử vậy. 사바네. Thao vậy. 기회상 많아. 많다이. Hello, hello, लोगोफोर. लाबो उरायबाय थेंक इउ सो माच. लोगोफोर एकदमबारे माइब्रा रोसि लोंनानै फेला जोब्बायलै जाला. ओइ दोस्तो. एकदमबारे दारू पी के पूरा फिटिंग हुआ रे मियास. इसके बाद साइली तू मोरा साइली तू क्या क्या बात बोलते रहते. मैं दूसरा का इतना मालिक का घर में मैं है तो कैसे रोली ये टुकला सीरियस नहीं sorry ओइ सालथे बाजै मरादर ओइ सुमित सालथे साइलानो गोब्राय दोरफो मोथो मोजां मोनोनोलै सुमित सालथे लादोलै साइलिखौ लादो एकदम माने गोदाव सोराव खालामबाय थाखो सालथे लादो अनन उराय होबाय बिफा नारावखे बिमा मा खालामदों बिमालै बिमा सना मा खालामदों ओमफ्राय सेम टु इउ साइली दो ओइ मरा साइली तू क्या नाम था मा नाम सुमित साले लगाओ कमेंट करो ओके मरा बिनांदो निमोरा ओ साइली मोरा ओ साइली ओ कांसी हाला नाम ट्रोलाबाय होननायसो साइली इंस्टा यू मेसेज करना लेना फैबाय आंखौ साइली बाजैया सालथेना बाबारे साइली तू सुमित के साथ इंस्टाग्राम में गुलू वाह अच्छा नाइस जोरा नाइस गुलू अरे गुलू क्या है रे गुलू क्या है चलो दोस्तों हैप्पी बैसागु सभी को ना हैप्पी बैसागु और एक बात बताओ मुझे आप लोग हैप्पी बैसागु के लिए कौन गुलू कह रहे हैं हैप्पी बैसागु में गुलू नले गुलू माने मा जेमा नोंनिबा हैप्पी बैसागुनि गुलू ब्रा बुजिला माने गुलू को आहा नेब्रा ओमफ्राय मा बोरैमोनलाय हिंदी में बोलो ना मा होनोमोनलाय र' मा रुम होनना बुंदोंमोनलाय ओइ सुमित सालथे माबा मा होनना बुङोलाय जोङो अनलाइनाव मा एप्सआव मा होनो रुम अर्डार खालामोमोनलाय जेनेबा रुम माने जेनेबा न' अर्डार खालामग्रा एप्सआ मा एप्स मोनलाय ओइ माबानि ब्रा न'नि सं दंमोनलै मोनसे लायलायनायब्रा थिखादार जानोब्ला माबा एक्टर जानो गोसोब्ला थिखादार जा होननाया माबोरैमोनलाय मेथाइया चिकेन पक'रा जानोबा कुकमेन जा होननाया चिकेन पक'रा जानो गोसोब्ला कुकमेन जा मरा मा लांनो आथ' सावजायबोसैलै सोलोंनांगौ गैला दिनै गाबोन गैला नौथायाव थांगोन हा खोनायाखै सोरनाव जाहानाव माने ओमफ्राय खुंगिया रागा जागोनलै थाब थांनांगोन नैलै सालथे थ' टाउनाव जुमाय लोंफैदोंमोन आरो ना मा होनो खुरमा जायोमोन आरो ना टाउनाव उदालगुरि मेन टाउनाव आरो ना आनजाद लोंबाय आरो ना लोंनायालाय ओमफ्राय आरो दायो नै दायो आरो बेदर लांबावनोसै आरो ना हाथायाव हाबबाय बेदर लांबावनानै आरो थिगसे लोंखाबावनोसै आरो ना आरोबाव मा लानो कर'ना नाय बिखाखौ लाजोबदो कर'ना আছে ব্ৰইলাৰ হ্যাঁ
बिखा बिखाखौल' लाजोबदो खरफोरा एसे जाग्राफोरा एसे जोंना मा होनो टू करो मोरा सन्जित गुलु गुलु बैसागु में नाम हाँ शैली ओ शैली मेरा मेरा है ना अनामिका के साथ गुलु गुलु करेगा मैं आज बैसागु है ना बैसागु इसलिए अनामिका के साथ मैं गुलु गुलु करेगा भाई बा ओय हटेल ओयो हटेल ब्रा ओमफ्राय ओयो हटेल ना बोरै मोनलाय मेथाइया बिखा बिखा लादो बिखा गोजाबोथ' जानो हायालै नोङो बै मोदोमखौ मोननैसो लादेरनांदोब्रा मोदोमखौ मोननैसो लादेरनांदो बिलाय बिखा बिखा लाजोबदो ओमफ्राय मोदोम मोननैसो होना होदो ना मा होनो নাই দেখুন ব্ৰইলাৰে না চাফা কৰিব দে বনাই আজি হাতৰ ৰেছ পাইছা না আজি एकदमबारे नै बयलार बिखा लाना होदो आरोना बिखा लांसै बयलार बिखा सालथेलै नोंजों एसे खेनसे लोगो हमनानै थिगसे जुमाय लोंनो गोसोमोन आं सालथे नोंजों एकदमबारे बयलार बिखाजों लोंगोन आरोना आं माने बयलारखौ जानो बारा मोजां मोना आरोना बिखा बिराद इन्टारेस्ट मोनो आरोना बयलार बिखा लाबाय लागायबाय दायो नै माइब्रा रोसि खाब्रै लोंना फैबाय आरोना फ्रिं फ्रां मोनबाय आरोना ओमफ्राय दायो बयलार बिखा लाना होदो नै ओमफ्राय लागायनोसैलाय मोजां सालथे नोंसोरनिया नै इन्जय होदों सालथे जोंना बिराद इन्जयलाय मिथिबायना एकदमबारे जोंना मिथियाबालाय मा होनो सालथे गामियावबो आरोना गामियावबो सिख्लाफोर जोंनि गामियाव बारा गैया आरोना खम ओमफ्राय सेंग्राफ्रा जोंनि गामियाव बेसेबां दं मिथिबायना 66 जन सेंग्राफोर दं आरोना सालथे जोंनि गामियाव 66 जन सेंग्राफोर दं जोंनि गामियाव आरोना हाबा जायो बालन्दा गोजा आरोना ओमफ्राय फाग्ला जागोन संजीत कमेंट पढ़ो मोरा शैली मैं कमेंट तो क्या देखेगा रे मेरा मैं दारू पी गया ना अभी मैं कमेंट को तो कैसे देखेगा मैं पूरा फिटिंग हो गया ना प्लस हो गया मैं प्लस बाय आगै सना सुमित बैसागो दाना अयो हटेल ब्रा माबानायालै मा होनोमोन नयनेब्रा अयो हटेलाव ओमफ्राय ब्रा शैली हेलो शैली आप सुन रहा है कि नहीं सुन रहा है सुनो अच्छा से सुनो मैं क्या बोलने जा रहा है ओयो होटल है ना ओयो होटल में सुमित के साथ गुलू गुलू करो हैप्पी बैसाखी के लिए गुलू गुलू सुमित के साथ ओयो होटल में शैली ओके करो मोरा जल्दी से गुलू गुलू करो अनामिका के साथ अरे शैली मेरा तो अनामिका से ऑलरेडी गुलू गुलू मालूम है ऑलरेडी मेरा जोंनावबो सिख्ला गैया नोंलै सालथे जोंनावबो सिख्ला गैया सेंग्राफोर गोजा आरोना माने जोंनिया माने सिख्लाफोरनि अनजिमाया खमलै गोरलै गोजा आरोना सिख्लाफोरा ओमफ्राय सेंग्राफोरा एकदमबारे बोराय बालन्दा जाना दंजोबो आरोना जोंनि गामिखौ गियोलै मिथिना सालथाया सुमित उदालगुरियाव आरोना जोंनि गामिनि सेंग्राफोरखौ गियो मानसिफोरा मानो होनबा जोंना गामिना सेंग्राफोरा एकदमबारे बालन्दा लोंख्रुरा गोजालै माने एकदमबारे फालो थारलै मिसाखौलाय मा बुंनो गामियाव मानसि थैबाथाय सोरनिबा हाबा जाबाथाय एकदम सेंग्राफोर मोदला ओंखारजोबो आरोना र' मालाबा भिडिअ खालामगोन आं गामिनि सेंग्राफोरखौ शैली बाजैनी एकदमबारे देखो पहले हम लोग ना ऐसा पहले ऐसा बोलेगा बाजे बोलेगा इसके बाद बोलेगा गुलू गुलू बाजे के बाद गुलू गुलू तू कमेंट नहीं अरे मैं कमेंट नहीं देखेगा चलो बात करते रहेगा इसके बाद हाँ शैली सिस्टर गुलू गुलू करो साथ मोरा संजीत अरे जन्म जानाय माने खालि सिंगेल सालथे एकदमबारे मा जाबावथाय बालन्दा ओइ सालथे मा होनो बोरमा आगारनायब्रा टाउन एकदम बोरैबा बाखुरारा मोना बोरमा सारोना बेफोरबायदि मोनामग्रा जाजोब्बाय आरोना आरो दालाय मा होनो माबाखौ खासि खालामि अमाखौ माबायदि मोनामो जाबाथाय बोरैबा मोनामबा बेफोरबायदि जाजोब्बाय आरोना ओमफ्राय मोरा सन्जित सुमित मेरी बिबानाङै
हाँ विबनांग है मुझे मालूम है विबनांग पहले विबनांग होता है विबनांग की बाडी गुलू गुलू होता है आजकल का जिंदगी ऐसा हो गया पहले विबनांग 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 बोलेगा हेलो मेरा विबनांग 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 बोलेगा विबनांग विबनांग बोलने की बाद ही गुलू गुलू होता है डायरेक्ट गुलू गुलू कभी भी नहीं होता है पहले विबनांग होता है विबनांग होने की बाद ही गुलू गुलू होता है आजकल का जमाना ऐसा हो गया इसकी सालदे मिनी बेले सालदे लगाओ शिवांगी राधे राधे मोरा शिवांगी तू मुझे क्यों झूठ बोला रहे शिवांगी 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 तू मुझे इतना झूठ बोला ना मैं इतना गुस्सा है तेरे के साथ अरे तू मेरा सामने होने से ना तेरे को मैं कान के नीचे बजाने वाला था इसकी बार नो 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 शिवांगी मोरा शिवांगी तू पूनम है ना शिवांगी तू पूनम है कि नहीं है मैं क्या बोला तू शिवांगी तू पूनम है कि नहीं पहले इसको मुझे बोलो मोटू सॉरी सॉरी मोटू नहीं शिवांगी हाँ तू मोरा है शिवांगी सुनो मैं ना क्या नाम था एक मेरा आंगन शिवांगी हेलो शिवांगी तू अच्छा से सुनो मैं क्या बोलने जा रहा है मेरा आंगन है ना जो मेरा आंगन यूट्यूबर है तो मुझे ये बोला है कि पूनम ऑलरेडी शादीशुदा है साला मोरा शिवांगी तू साला मुझे रीना साला तू मुझे झूठ बोल रहा है मुझे सब कुछ मालूम है रे शिवांगी रीना मुझे सब कुछ मालूम है मुझे कोई पर्सन एक पर्सन में मुझे झूठ नहीं बोल सकता है हाँ शैली सिस्टर संजीत एलोंग मोरा अल्ट्रा है हाँ एलोंग पहले एलोंग था एलोंग की बात पहले एलोंग था एलोंग की बात सेट इव हो गया सेट इव की बाद अल्ट्रा हो गया अल्ट्रा होने की बाद इतना दिन अल्ट्रा रह गया और अल्ट्रा मर गया अल्ट्रा मरने के बाद और एलोंग वापस आ गया बहुत पहले शादी हुआ हाँ शिवांगी मुझे मालूम है ऑलरेडी मुझे मालूम है फिर भी आप लोग क्यों झूठ बोला रे झूठ नहीं बोलना चाहिए रे मतलब मैं इतना गुस्सा होता है ना झूठ बोलने पर्सन को साला रीना तू आज मेरा एलबी में आया है ना तुम मोस्ट वेलकम रीना जी तो मेरा एलबी में आज आया है तो मैं आज बहुत हैप्पी है शिवांगी आज मैं बहुत हैप्पी है और मोस्ट वेलकम आप मेरा एलबी में आया है इसके बाद राधे राधे ठीक है राधे राधे ओके ओके और राधा रानी की कृपा हो जाए और देखो शिवांगी मेरा भी देखो मेरा गर्लफ्रेंड है ना अनामिका देखो अच्छा से वो अनामिका है ना मेरा गर्लफ्रेंड है हेलो शिवांगी अच्छा से सुनो शिवांगी वो अनामिका है ना अनामिका मेरा गर्लफ्रेंड है अनामिका मोरा संजीत को रोज चाहिए गुल्लू गुल्लू पागल है हाँ अरे देखो शैली हम लोग अभी हम लोग जमान हम लोग अभी मतलब यंग स्टेज है हम लोग ना यंग स्टेज हम लोग का यंग स्टेज है ना इसलिए हम लोग को रोज गुल्लू गुल्लू चाहिए ओए क्यों कौन है ओए बिखाखौ लादो बिखाखौ अरे कलेजा बिखा लानांगौ 100 आरो कलिजा कोट মানে আমার কলিজার কিমান আছে দি দিবি আর মাংস দি দিবি আর না 100 মানে ফটো কম দিবা লাগবো কলিজা আৰু এইটো কি কয় এইটো পেটটো এইটো লাগে আমাৰ টিকলি মিলাই কিনে খাওয়াটো বলে না ওটা লেনা চলতে ना आं जायालै सालदे उदालगुरियाव दनलै रावबो जेबो सालदे उदालगुरियाव दन रावबो हिलायनो हाया माने सोरबा बुना लाबाबो माने बासायग्रा दंखायो आरो ना माने सिनायखायो नालाय गासिबो सोरबा पिलपिलिया ड्राइभारानो जा सोरबा माबायानो जा ओइ माथो सनजितसोलै होननानै सिनायखानायखा आरो ना माने माब्लाबा रावबो जेबो हिलायनो हाया गाबोन जेलाव लाना थांगोन गाबोननो सोरबा दिहुनना लायगोन आरो ना सालदे टेनसन गैया गुलु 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 हर हर महादेव शिवांगी हेलो शिवांगी सुनो यार अभी इतना जल्दी जा रहा है तो हेलो शिवांगी सुनो इतना जल्दी क्यों जा रहा है
ओइ एलं ब्र बि सिबांगि ना सिबांगिया माबासोलै मा होनोमोनलाय रिनासो बियो रिना सिबांगिया रिनासो एलं ओइ सिबांगिजों रायलायलाय मराजों औलै सालथे बिदिनो जानांगौ दारां सुमित सालथे फैब्रा उदालगुरियाव बेरायनो फै बेनिफ्राय जौबा नहीं मरा मरा रुको 1 मिनट बरोबर भैया किलो वो ना मैं आई ना यार मुझे करना बिखाखो माबा बिखास लाबाय बिबुखौ मा खालामोलै जेनेबा बिसोरो अमानो होयो होननायखौ खोनायाखै अमानो होयो लांगे लांगे मा हाइब्रिड मागुर थागरे लय किनि जाले এটা है ফার্স্ট নতুন দিছে খাওয়া নোয়ারে বলতো সব মিলে 150 মিলে কোনটো মাংস আর একটু মিলে নাই নাই মাংস ফালটো 100 টাকার লম আর এইটো 100 টাকার লম मा न'आव जानो 100 টাকা নাই না কমে আছে नोङो এইটো কিমান হ'ব হিসাব করছেন এটা আছে কি জানো উলাবাই ফোন जागोनब्ला इसां जायो माने গাংকো জানে এটা 50 টাকা দিবি দে যা ना बेदर दरसे होदेरनो होदोब्रा फाल मांस অলপ गांखं লনা गांखं नारे दे नङा मोदोम माने फाल मांस दिगिनि 100 টাকা করে দিবি দাদা फाल मांस দি দিবি 100 টাকা করে দে এরপর দিয়েছেন না মানে ওকে ওই ইটু দি না ইটু যাইলি ইটু যাবে মাংস না খালি হবো বটে যেনেকা দিলো তার পিছত ইটু হয় কিনি ইটু 100 টাকা দি এটি এক্সট্রা 100 টাকা আইডি লাগিলে কি খালি যদি এটা আছে খাওয়া गोथां अर खालामबायलाय देलाय आं भिडिअ बानायग्रा जागोनब्रा माबानि बायदि बिबसनि बायदि गोथाङै अर खालामबायदोब्रा ओमफ्राय जोंना औलो सालाय बिदि जानांगौ भाभी किधर है ओ शिवांगी मेरा भाभी है ना वो अनामिका है मेरा भाभी अनामिका तेरा भाभी है जो ओए सोर दं कमेंट खालामब्रा फाग्लाफोर हेलो कौन है प्लीज कमेंट करो यार कमेंट नहीं करेगा ना मैं भी बंद करने वाला हूं रे कमेंट करो कौन है प्लीज कमेंट करो यार नहीं तो मैं भी बंद करेगा रे मुझे और दारू पीना है अभी मैं टाउन में है ना मिड ले रहा है मतलब कलेजा को क्या बोल रहा है हिंदी में मुझे मालूम नहीं रे हार्ट जो ओए माबा सुमित सालथे दंना गैलाब्रा नोङो बिखाखौ मा होनना बुङोब्रा हिन्दीयाव हेलो अल्ट्रासो रोङोलै इंग्लिशमैन अल्ट्रा हेलो इंग्लिशमैन किधर गया रे चलो दोस्तों आप लोग मतलब कमेंट नहीं कर रहे इसलिए थैंक यू सो मच और बाय बाय कौन है प्लीज एक बार ओनली वन टाइम कमेंट करो ओए जाबाय बिलु मोनसेल' लाबाय हौवा फैसा होबाय ओमफ्राय सोरनाव लांगोन दालाय जानो जानोब्रा नांगौबा जानानै जागोन दा उन्दुआ फाला नांगौबा दोनहैगोनब्रा नोंखौ आराम जोंसैब्रा फांखायाव आं न'आव थांनानै इयारफन लाना फैनांगोनलै बेदरखौ मानि नोङा मा एंगानोब्रा सोरो नोङाब्रा फियाखै गथ' मानसिला आरो मा लिरो बेगरखौनो लाबायब्रा नों फाग्ला लासिंसिंनो एलबियाव खोनाजोब्बाय गासिबो फाग्ला गिदिर थांनायलाय बबे थांगोन अरे ओइ हेल' माबा सुनजा उरला आल्ट्रा मा साना लाबोनो लालालै दा लागौमोन थेंक इउ सो माच लै थेंक इउ सो माच आल्ट्रा थेंक इउ सो माच थेंक इउ हा